बिसोर अन्थाइजों खुबैदों औ आरो बाथुलजोंबो गावो बिसोरो बाथुलजों गावो अन्थाइजों खुबैयो बाथानि लिडारशिपआव बिथांमोना फैदों आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा माने जोंनि बर'नि गेजेराव थैनि बाना लोगोफोर खालि थैनि बाना जानानै दङ मानो होनब्ला जोंहा माने बे भिडिअ लेट जाबाय आंनि बानायनाया माने जोंहा इलेक्सननि सिगां सानसे मोनायाव नङा होमबा सानसे सिगाङावबो गोबां माने जोंनि तामुलपुराव बाक्सा डिस्ट्रिक्ट तामुलपुरावहाय माने मोनसे गामियाव बा मोनसे माबायावहाय गावलायलायनाय जाबाय नङा होमबा ओमफ्राय आरो फैनानै क'क्राझार कारिगाव ओनसोलावहाय माने आरोबाव माने एम बाथा नङा होमबा एम बाथाखौ गावदों बा एम बाथामोननि पार्टिया दावराव खालामदों बा लबारजों गावदों अन्थाइ खुबैदों होननानै जोङो माने आबसुनि प्रेसिडेन्ट गोदान नङा होमबा बिथांखौ बुंनायखौ नुनो मोनदों बाथ्राया बेसेबां सैथो नंगौना नङा होमबा बाथ्राया बेसेबां सैथो नंगौना नङा बेखौहाय जोङो मोजां मोनथिया बा नंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ लोगोफोर नङा होमबा दा अब्ला लोगोफोर जों फै नायना लानि बिथांमोना मा बुंदों जिथुनाखि जोंहा माखासे जाथायफोर जानाय नङा होमब्ला आरो बेजों लोगोसे माखासे मा होनगोन आबसुनि जोंहा गोदान प्रेसिडेन्ट बिथांमोना मा बुंदों माने बेयाव सोरहा आखाइ दं नङा होमबा एम बाथा सारा आखाइ दं नामा एक्स एनडिपिनि एम बाथा सारा आरो नंगौब्ला एम बाथा सारखौ एरेस्ट खालामफिनगोन नामा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायोब्ला मोजाङै नायोब्ला बुजिगोन आरोखि जोंनि बर'नि गेजेराव थैनि बाना लोगोफोर मानो जाबाय थाबावखो थैनि बाना मानो जाबाय थाबावनो गोनां नङा होमबा Hala. Oke, jangan ukur rupiah sar. Anak saya ubat kan dari keluaran kan. Mana nunggu kurit. Sabsu kurit nih tuh. Kurit ada ini. Ada. Oh, ya nak kamu. Hal. अन्थाइजों गावदों नामा बिया मानो थाखिला नोंबो अन्थाइ जेब्लानि गावदों नोंबासो जौआनो श'फ्राव दंमोन गारियाव जौ गोजा गुफुर गासिबो दंजोबो बक्साया गिदिर दङ दंफांबो गावसोर दावराव खालामफैबाय नालाय जोंबो ओंखारबाय गामि ओंखारनानै जों बुंदोंमोन मिलायनानै मोजां एसे रायलायनानै एसे मिलायलाय मानो बिदि दावराव दावसि खालामलायनांगौ बिदि बिसोर अन्थाइजों खुबैदों औ आरो बाथुलजोंबो गावो बिसोरो बाथुलजों गावो अन्थाइजों खुबैयो बिदियावनो नांदों आरोखि दङमोन बुरजा दंथारोमोन बिसोरथ' होगदावबाय थायोल' बिसोरो जेबो होथ' होना रायलायनो नागिरो आरो रायलायबाबो गावसोरबो जेबो माबा बुङा लोंनाय ना बिसोरबो लोंनाय सोरनि मानसि नांगालनि बिसोरो बिसपेपनि बे गामिनिखा नालाय सोरबा गामिनि थाबाय सोरबा दस्रानि थाबाय बिदि औ सिनायखायो गावसोर दावराव खालामफैबाय नालाय जोंबो ओंखारबाय गामि ओंखारनानै जों बुंदोंमोन मिलायनानै मोजां एसे रायलायनानै एसे मिलायलाय मानो बिदि दावराव दावसि खालामलायनांगौ बिदि बिसोर अन्थाइजों खुबैदों औ आरो बाथुलजोंबो गावो बिसोरो बाथुलजों गावो अन्थाइजों खुबैयो बिदियावनो नांदों आरोखि दङमोन बुरजा दंथारोमोन बिसोरथ' होगदावबाय थायोल' बिसोरो जेबो होथ' होना रायलायनो नागिरो आरो रायलायबाबो गावसोरबो जेबो माबा बुङा लोंनाय ना बिसोरबो लोंनाय सोरनि मानसि नांगालनि
बिसोरो बिसपेपनि बे गामिनिखा नालाय सोरबा सोरबा गामिनि थाबाय सोरबा सोरबा दस्रानि थाबाय बिदि लागोन औ सिनायखायो गावसोर दावराव खालामफैबाय नालाय जोंबो ओंखारबाय गामि ओंखारनानै जों होनदोंमोन मिलायनानै मोजां एसे रायलायनानै एसे मिलायलाय मानो बिदि दावराव दावसि खालामलायनांगौ बिदि आघात जानाया बोरै जाया बिसोर अन्थाइजों खुबैदों औ आरो बाथुलजोंबो गावो बिसोरो बाथुलजों गावो अन्थाइजों खुबैयो बिदियावनो नांदों आरोखि बेसेबांसो मानसि दङ थ' दङमोन बुरजा दंथारोमोन बिसोरथ' होगदावबाय थायोल' बिसोरो जेबो होथ' होना रायलायनो नागिरो आरो रायलायबाबो गावसोरबो जेबो माबा बुङा लोंनाय ना बिसोरबो लोंनाय सोरनि मानसि नांगालनि बिसोरो बिसपेपनि सिनायखायो नोंसोर बे गामिनिखा नालाय सोरबा सोरबा गामिनि थाबाय सोरबा सोरबा दस्रानि थाबाय बिदि लागोन औ सिनायखायो बाथानि लिडारशिपआव बिथांमोना फैदों आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि नाथाय नोंथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव बेबादि दावरावखौनो अराय लाखिनो थानाय लुबैनाय सासे दैदेनगिरि होननानै सिनायथि होबाय आरो बेखायनो जोङो नोंथांखौ खावलायो जे बेबादि गुलाय गुजाय दावराव दावसि खालामनाय गोजानाव थानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव दिनै नोंथांमोननि बे अन्थाइ गिदिरजों खुबैनानै जोंनि अफिसार आक्रमण खालामनायाव फोरमान खालामबावदों जे नोंथांमोना बे कारिगाव हालामाव गोजोनखौ गैया नोंथांमोना दावराव दावसि खालामनानै भट आदाय खालामनो नाजानाया दिनै बे नोंथांमोननि एबारनि एमएलए इलेक्सनाव नोंथांमोना बेखौ फोरमान खालामलांलायबाय माखासे भिडिअ फट'स आरो बेजों लोगोसे जोङो बड'लेण्ड रादाबाव बेयावबो नुनो मोन्दों बेजों लोगोसे जोंहा ओरैजाय गोबां बेफोरबायदि दावराव दावसिखौ ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जोङो इउटुबारफोरनि फेसबुक सालायग्राफोरनि गेजेरजोंबो नुनो मोन्दों मिथिनो मोन्दों माने बेफोरबायदिब्ला आं दिनैनि थारिखआव बुंगोन नंगौब्लासो दै नङाब्लाथ' नङासै माने सोरनिबा फाव फान्दायनायजोंबो जानोबो हागौ ना नङा होमबा दिनै आङो नंगौब्ला बेखौनो बुंगोन सानगोन जोंहा सासे एम बाथा सारखौ दाबायदियाव एरेस्ट खालामफिननानै जेलाव सोना दोनोब्ला बायसेन्स खोथायाव खोथा नङा होमबा जोंहा बै जिथुनाखि एम बाथा सारनि न'खरनि हिनजाव फिसाजो फिसाला बैसोरो बेसेबां भुगिबावनांगोन मानो होनबा 34 इयार्स बिथाङा बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनानै गुलि हरनानै समाय खिरा लानानै बिथाङा दिनैनि थारिखआव ओरैबायदि 34 इयार्स सेक्रिफाइस खालामबोबाय आरो बिथाङा थांनाय समाव बिथाङा मा होनगोन जेलबो जाबोबावबाय नङा होमबा जेल जानानै बिथाङा गनानै आरो जेल जाफिनबावबाय माने गनायानो बारा गोबाव जायाखै अब्ला दिनैनि थारिखआव सोरबा एमएलए एमपिनि थाखाय सोरनिखौबा सापर्ट खालामनायाव दिनैनि थारिखआव बैफोरबायदि मानो खालामनो गोनां नङा होमबा दिनै जोंहा एम बाथा सारा बेसेबांबा गोबाव अलरेडि जेल जानानै ओंखारखानाय मानसि नङा होमबा अब्ला दिनै एम बाथा सारा नंगौब्लासो दै बेफोरबायदि गोरोन्थि मावदोंब्ला बिथांनि बायसेन्स केस होनानै बिथांखौ जेलाव सोफिनोब्ला बिनि न'खरनि हिनजाव फिसाला फिसाजो बाय बाहागि बिमा बिफा बेसेबां बुगिबावगोन बेसेबां मोदै गाबबावगोन मोदै गबावगोन बेसेबां गाबबावगोन बिथांनि थाखाय थांनाय समाव जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नुदों जोंहा एम बाथा सारनि फिसाजो हिनजाव माने मोदै रुखु रुखु गाबनानै हास्थायनाय मोननो बोजबना लानो लुबैनाय जों बैफोरबायदिखौ नुदों नङा होमबा दिनैनि थारिखआव एम बाथा सारा बेफोरबायदिखौ एसे बुजिनांगौ नंगौब्ला बेफोरबायदि गोरोन्थि मावदोंब्ला नङा होमबा दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों थिगानो बा सोरखौबा सापर्ट खालामनायावनो गावखौ गाव मानो हाखराव बारसोमना लानो नङा होमबा गावखौनो गाव मानो खैफोदाव खोख्लैना लाबावनो जोङो नङा होमबा दिनै सोरखौबा सापर्ट खालामनायावनो बै मानसिया नोंनि हाखराव मालाब्लाबो नोंजों सापर्ट खालामनाय नङा नों जेब्ला हाखराव गोग्लैगोन अब्ला नोंखौहाय मालाब्लाबो बै मानसिया नों जाय मानसिखौ सापर्ट खालामदों जाय मानसिनि थाखाय नोंथाङा सेक्रिफाइस खालामदों नङा होमबा
जाय मानसिनि थाखाय नोङो दिनै सापर्ट खालामनानै सोरनिबा न'खराव गाव बुंदों बा सोरनिबा न'खराव बेफोरबायदि बुख्रुब्लि सोरखौबा खर'आव नांदों, सोरनावबा आखायाव नांदों, सोरनावबा बिखुङाव नांदों, अब्ला बै जाजानाय मानसियाबोथ' नोंनिनो मानसि बा नोंनिनो बर' मानसि, नोंनिनो थै, नङा होमबा? गासिबो जों एखे बर' बिमानि फिसा, नङा होमबा? जोंबा गावजों गाव मानो दानलाय सुलाय, मानो थैनि बाना खालामबावनो दरखार? जोङो जि जाबाय नङा होमबा? इलेक्सनाव खुगाजों खुगा जाबाय, बा नोंथाङा सोरखौ सापर्ट होयो, सापर्ट हो, जों बेयाव रावखौबो बादा होआ। नों इउपिपिएल सापर्ट होयो, बिपिएफआव सापर्ट होयो, सापर्ट खालाम, खिन्थु आथिंजों आखाइजों खालामलायनो नाङा। बुख्रुबलि बुलाय सोलाय मानो जानो गोनां? एथ'ग्राब मेलेमजिबि मानसिफोर दं जोंनि बर'नि गेजेराव, इउपिपिएलआवनो होन, बिपिएफआवनो होन, जेरावखि, नङा होमबा? पलिटिकेलनि थाखाय मानो बुलायनो गोनां? नांगौबा खुगाजों बुंलायलाय, जेबो जाया, खिन्थु आखाइजों आथिंजों खालामलायनो नाङा आरोखि। आं बेखौसो लुबैयो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बुजिखाबाय नङा होमबा? आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै गोसो गोरबोजों निमाहा हो। मानो होनबा जोङो रावखौबो बुजायनो हानाय जोंहा मोन्थाय गैया, नङा होमबा? बा रावखौबो बुजायनानै जों लाहोनो हाया, नङा होमबा? जों बेखौसो माने जोङो लुबैयो, माने बर' समाजाव बेफोरबायदि गावजों गाव नांलाय खमलाय, दानलाय सुलाय बिदि दा जाथों आरोखि। जि खुगाजों जायो जालायलाय, नांलाय खमलाय जालायलाय जायो, नङा होमबा? खुगाजों खुगा, नङा होमबा? जायखौ सापर्ट होयो, दाथ' इलेक्सन जोबखांनानैबो मानो बेफोरबायदि दावराव दावसि जाबावखो, बेखौसो साननो गोनां आरोखि। अब्ला लोगोफोर, भिडिअ जोबोद थेंक इउ सो माच, समाज लाबोबाय।